आं दिनै बैसागु एबा गोदोनिफ्राय सोलिबोनाय बैसागुआव बर'फोरनि गाननाय ड्रेसखौ दिन्थिनो सानदों। गिबियाव आं खर'आव ग्रीन एबा गोथां कालार लानानै बैसागुनि समायना रंजानायखौ फोरमायनो सानदों। बेजों लोगोसे आंनि बे ट्रेडिसनेल ड्रेसआव बे आर'नाइजों आङो हायलालाय हुइलालाय मोसानो दिनै आर'नाइखौ लादों। गामसा गुफुर, बेयाव गोदोनि ट्रेडिसनेल एबा गोदोहाय बर'फ्रा गुफुरखौ गोथार हिसाबै एबा गोथार जि एबा गोथार कालार हिसाबै बाहायबोदों। बेनिखायनो आं दिनै बैसागु रंजानायाव बे गोथार ट्रेडिसनेल ड्रेसखौ लादों। थेंक इउ। आरो मोननैसो बर'फोरखौ आङो जान्जियावबो खानाय लोगोसे गाननाय बेखौ मा होनो? बेजों माने बैसागुनि बार बारनाय हायला हुइला बेखौ फोरमायनो सानदों। लोगोसे बे खानायनि गेजेरजों बर'फोरनि आंगोथि हारिमुखौ खाबथानानै लाखिनायनि नेरसोन आरो बेयो। थेंक इउ। To see your a glimpse of dance as a boy. Okay, I'm ready. Thank you. For you. Okay, I'm ready. Not necessary. I just want boy dance. But